गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव फोरबो जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव मा मोनसे लाब बा मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो बा नोंथांमोनजों आं दिनै बेखौनो रायलायनो सानदों। बेनो जाहैबाय टेम्परारि वर्ल्ड, अरायथा नङै संसार एन्ड इटारनेल गड, आरो अरायबोनि इसोर ना, अरायथा नङै संसार आरो जोबनो रोङै इसोर। बे बाथ्रानि सायावनो गोथार बाइबेलनिफ्राय गुसुङै नोंथांमोनजों दिनैनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे संसार ना, बे संसाराव गासैबो जोङो नुनो मोनदों मा टेम्परारि ना। बे संसाराव जोंनि नुनाय बा जोंनि दंनाय माने गासैबो अरायनि थाखाय नङा, खालि टेम्परारि, साननैसोनि थाखायल'। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो नाथाय जायहा इसोरजों ना रिलेशनशिप बा सोमोन्दो लाखिनाय जागोन बा लाखिगोन, बिथांमोनाल'नो मा जागोननो जोबनो रोङै मा जागोन आरोखि। जाय सुबुङा इसोरजों सोमोन्दो लाखिगोन, बिथांमोनाल'नो जोबनो रोङै दिनै जानो हागोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा ना, जों बे संसाराव गासैखौबो नुदों ना, पसेसन, आवग्रिनाय, साक्सेस जानाय ना, सुख सान्ति जानाय। नाथाय बेफोर मा गासैबो इभेन्ट जोंनि जिउआबो सानसे मा जागोन जोबलांगोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरना, जों दिनै बे संसाराव दिनै जों सुख सान्ति नङाब्लाबो गुबुनफोरखौ सुख सान्ति रंजानाय ना, दिनै जों बेफोरबायदि नुनो मोनदों। जाफुंनाय, माबा मोनसे आवग्रिनानै लानो हानाय, बेफोरखौ दिनै जों नुनो मोनदों। नाथाय साननैसोनि थाखायल'। बेनि जायगायाव जोंनि जिउआबो अरायनि थाखाय नङा, जोङो मा सानसे दिनै जोङो जोबलांगोन। नाथाय फोरबोनि गाहाम बाथ्राया दिनै जोंनो बेखौनो फोरोंदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, but relationship with God lasts forever। नाथाय फोरबो जिसु ख्रिस्टजों सोमोन्दो गोनांफ्रा बा सोमोन्दो थानाया अरायबोनि थाखाय थागोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोङो थैनानै थांब्लाबो बे इसोरजों जोङो अरायबो जों दिनै लोगोसे दिनै जोङो थागोन। मानोना बे इसोरनि रायजोआव जायफ्रा इसोरजों सोमोन्दो लाखिबाय, जायफोरा गोथारै जिउ खांबाय, बिथांमोना थैनानै थांनो हागौ बे संसाराव, नाथाय बिथांमोननि जिउ आत्माया अरायबो इसोरजों लोगोसे थागोन। दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौसो मिथिहोदों। आरो दिनै बेल' नङा, अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, संसारनि जिनिसफ्रा नोंखौ बा जोंखौ ना साननैसो गोजोननाय होनो हागौ, साननैसो सुख सान्ति होनो हागौ बे संसारनि जिनिसफ्रा, मुवाफ्रा। नाथाय बियो मा मिथिगौ ना, नाथाय बियो नोंनो अरायनि थाखाय, नाथाय बियो जोंनो अरायनि थाखाय सिकिउरिटि बेखौ दिनै होनो हाया बे संसारनि जिनिसफ्रा। बेनिखायनो बियो नोंखौ साननैसोनि थाखायल' गोजोन होनो, रंजाहोनो हागौ। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय अरायबोनि थाखाय बियो मा जोंनो लाइफ सिकिउरिटिखौ होनो हाया। दिनै जोङो बेखौ मिथिनो नांथारगोन। बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गोथार बाइबेलाव बेबायदि दिनै बुंदों। 1 ज'हननि 2 बालाबनि 17 सिरियाव, 1 ज'हन chapter 2 verse 17 आवहाय बेबायदि बुंदों,
आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि बे संसार आरो मानसिनि लुबैनाय संसारनि गासैबो मुवाफ्रा जोबलाङो नाथाय जायहा इसोरनि गोसोबादि मावो बियो अरायबो थायो खोनाबायना आरोबाव नोंथांमोननो गोसोखांहोबावनि बे संसार आरो मानसिनि लुबैनाय होननानै बुंदों बाइबेलाव संसारनि गासैबो मुवाफ्रा जोबलाङोनो जोंनि लुबैनाय हास्थायनायफ्रा जोबलाङो नाथाय जायहा इसोरनि गोसोबादि मावो बियो अरायबो थायो मिथिबायना जाय सुबुङा जाय मानसिया फोरबो जिसु ख्रिस्टखौ मोननानै बे इसोरनि इच्छा बायदि गोसोबादि मावगोन बिथांमोनाल'नो दिनै अरायबोनि थाखाय थागोन होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बिथांमोना बे संसारखौ नागारनानै थांब्लाबो बिथांमोननि आत्माफ्रा बे इसोरजों अरायबोनि थाखाय थागोन नाथाय बे संसाराव मा जोंनि लुबैनाय हास्थायनाय गासैबो दिनै मा जोबलाङो होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव थ' बेनिखायनो उनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों दिनै बेखौनो मिथिनो हायो जे it is very important to relationship with God ना बे ओरैबायदि गोनांथार जोङो इसोरजों जोङो फोरबो जिसु ख्रिस्टजों जोङो सोमोन्दो लाखिनाया इनायनो दिनै गोनांथार अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे संसारखौ जों दिनै गोथौयै मिथिनानै लानि बे संसारा जोंनि थाखाय टेम्परारि अरायनि थाखाय नङा जों बे अरायथा इसोरजोंसो जों दिनै सोमोन्दो लाखिनाया इनायनो गोनांथार थ' बेनिखायनो अनजाग्राफोर eternal life is found in Christ जोबनो रोङै गोथां जिउखौ फोरबो जिसु ख्रिस्टनियावल' जों दिनै मोननो हायो जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन जों जुदि बेखौ मिथिनानैबो मिथियालाबा थायोब्ला जोबनायाव जों दिनै आन्दायनो गोनां जागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव बेल' नङा जिसु ख्रिस्टआल' बे संसाराव खमानिगिरि मिथिबायना आरो आसानिगिरि that means आसा होग्रा आरो जोबनो रोङै जिउ होग्रा फोरबो जिसु ख्रिस्टआल' बे संसारावहाय बेखौ जों ख्रिस्टियानफोर साफ्रोमबो मिथिथारनो नांगोन मा जिसु ख्रिस्टआल' बे संसाराव खमानिगिरि आरो आसा होग्रा आरो दिनै बेल' नङा जोबनो रोङै गोथां जिउ होग्रा अनजाग्राफोर बेनिखायनो आरोबाव जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बे बाथ्राखौ बुंबावदों आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि गाहाम खौरां जहननि 14 बालाबनि 6 सिरि Gospel of John chapter 14 verse 6 बेयाव बेबायदि बुंदों अनजाग्राफोर जिसुआ बुंफिनबाय आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे संसाराव दङमोन अब्ला बियो गावनि खुगाफोरजों बे बाथ्राफोरखौ दिनै बियो बुंदों मा जिसुआ बुंफिनबाय आंनो लामा आं नंगौ आरो गोथाङा होननानै बुंनानै लादों गावखौनो ना आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया थ' बेनिखायनो बे बाइबेल सिरिफ्रा दिनै जोंनो फोरोङो बे जिसु ख्रिस्टआल'नो इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनायनि गुदि आरो गिबिसिन दिनै लामा जायहा फोरबो जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय खुलुमबाय गावनि जिउनि बासायगिरि होननानै मिथिनो मोनबाय बा नाजावबाय फोथायबाय बे जिसु ख्रिस्टजोंल' बे आफानियाव दिनै सहैनो हायो बे जिसु ख्रिस्टआल'नो दिनै मोनसेल' दिनै लामा थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर eternal life is found in Christ only जोबनो रोङै गोथां जिउखौ बे इसोर जिसु ख्रिस्टनियावल' जों दिनै मोननो हायो आरो दिनै बेल' नङा थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर
बेनिखायनो जों साफ्रोमबो ना जोंनि दाम गोसा जिउफोरखौ बे संसाराव जानला मोनला गोदाव सोराव दिनै जोङो मा बाहायनो नांलिया जों दिनै बाहायनो नांलिया बेनिखायनो फै जों इसोर जिसु ख्रिस्टजों जोङो मा खालामनि गोथौ रिलेशनशिप सोमोन्दो जों दिनै लाखिनि आरो जों दिनै खालामनि जेन' जोंनि जिउफ्रा आद्रि जाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना बे संसारनि गासैबो गोमालांजोबगोन टेम्परारिल' बे संसाराव गासैबो नाथाय जाय सुबुङा जाय मानसिया इसोरजों सोमोन्दो लाखिगोन बिथांमोनाल'नो अरायबो दिनै थागोन जाय सुबुं मानसिफ्रा इसोरनि गोसो बादि इसोरनि इच्छा बादि मावगोन बिथांमोनाल'नो अरायबोनि थाखाय इटारनेल लाइफ बेखौ दिनै मोननो हागोन जोबनो रोङै गोथां जिउखौ मोननो हागोन बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै बेखौनो खावलायहरो आरो थुलुंगा होयो फै बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव जोङो थानि आरो बेजों जोङो गोथौ रिलेशनशिप सोमोन्दोखौ जों लाखिनि जेन' जोङो अरायबो जोबनो रोङै गोथां जिउखौ बे टेम्परारि संसाराव थानानैब्लाबो जेन' जोङो मोननो हानायफोरबायदि थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बे संसाराव जोंनि जिउआबो एबा गासैबो टेम्परारि होननानै मिथिनो मोनबाय आरो जायहा फोरबो जिसु ख्रिस्टजों सोमोन्दो लाखिगोन बिथांमोना अरायबो थागोन होननानै मिथिनो मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय थ' हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय